साख्रिनि भेकेन्सिया ओंखारो 200था एप्लाइ खालामो हाजार बेवलाय बबाव साख्रि जाबाय एसे फाग्ला फाग्ला होस जेरैबो जाला जारला बिहावनिफ्राय गारि खार आसा खालामनाया माबा मपेदसो हरफाबाय आथिमंगलाव थौस बिदिथ' जानो नाङामोन जा आसा खालामना लाबाय आङो गोसो थोथाब फिसाजो सासेल'खाय होस गारि थाखा जेव हरगोन सानदोंमोन माबा फालेङाबो माबा रं गोमोरहांखौसो हरफाबाय थसकआबो माबा हस्पिटालाव बग्रा बायदि थौस नै आवसाव बाजाराव थांनो होननाया मा गोबांबाय थाखो नोंलाय हारसिङैलाय गोब्रामनायसो नुदों बोराय राय सालायग्रा मकेट थाम्फै दांग्राजों बोरै आं खरस लायबाय थानांगौब्रा टाउनाव बोरै थांबाय थानांगौ बोराय रायलाय मालायनि बिहावफ्रा बुलेट हरो कार हरो आं बिदि सानथाराखैमोनलै समफा माब्रै बिदि बोराय राय सालायग्रा मकेट बाइकखौ आं नुहराखै आं हजोंनो लाबोफानो गोसो गैथारामोन लाजिनानै असनमान जाजानो गिनासो लाबोदों आङो मालायनि बिहावफ्रा बाइक हरो पालसार बुलेट कार हरो रिटायार जालायनाय साख्रि एथ' गिदिर मावनाय फिसाजो सासेल'नो बोरै बिजामादैनि बिदि एथ' बोराय बाइक हरखो बेखौ लानानै बोरै बाजार खालामनांगौ बोरै बेरायनांगौ आंलाय आइयो नै बे दाखालि आथिमंगलाव मोनबोनाय 1.5 लाखखौ हटेलै बुलेट बायनोसै माबा गामिनि मानसिफ्राबो आरो लोगोफ्राबो साब बखिद्रायबायलै आंखौ माबा उन्दैफ्राथ' मिनियोसो सालायलांबा लाजिनो हायानो जाला आङो मिथिगौ 1.5 लाखखौ हरदो आं बुलेट बायनोसै आं हराखै मा आंहा देनां फिसाफोरनि नामाव पस्ट अफिसाव फिक्स डिप'जिट दोननांगौ नोंहा गावबागाव बिहावनो बिनानै लाय नोंहा आफाजों मोजां रायलायनानै लायनो हाया है होमब्लालाय आं गाबोन कारखौनो बिहैफिनगोनलै आया गिसि दंना गैया दा गिसि दं बेखौ गिसिबानो खालाय आयै बायजोबबाबो जेबो नङा बे गारिया दिसिखा आराखिना फवासे फवासे नाङालै 250 ग्रामल' सु 250 ग्राम बे मेजेमा औ मेजेमा 250 ग्रामा फिसा खम मानो लानो बुरजा लांखादोंलै 250 लांखादों नोंनो 250 हरबायलां आं बे बुजियाखैमोन नालाय ओंखायनो माथो थाखाबा दाना सलिला माबा बेरायदों थादो लहा खोसागेदा ओइ आयै आफा न'आवनो गैया राहा आफा आयै बहा थांजोबखो मा सिरि एथ' सिरि थोस बहा थांखो सिरि फिसालाबो गैया बे माने बिसोर थैब्ला बे न' बां धोन सम्पति माने आंनि गासिबो जाजोबसिगोन एबार
बायसान्स जुदि कारखौ हराब्ला एसे सिगिलांखानोसै आं बिसोरखौ दिनै नै माथो जावैसोसो फैदों औ आफा नै सम्फा बिमा जावैसो फैदों नै माथो खबर गैया दङ गैया मा जाबाय दे जावैसो दे सिगाङावनो जिरायहैनोसै नामा बेयाव जायो आफा बेयावनो जिरायनोसै दे होमबा दे जिरायदो दे माथो खबर गैया दङ गैया मा जाब्रबबोनायखाय गोसो जाना फैदां एसे दा माबाफोर उसुबिदा जादों नामा जावैसोआ उसुबिदायालाय जायाखै आफा होमब्लाबो एसे उसुबिदा बायदियानो जादों हा माबाफोर उसुबिदा जादोंबा थाला थुला बुंनानै लाबानो जायोना जावैसो थाल्ला थुल्ला माने आयै आंनो कार नांगौमोनलै बे माने मटर साइकेल फिसा बोराय सालायग्राखौहाय हरबाय नालाय नोंसोरो ओंखायनो कार बिनोसो फैदों आं दिनैहाय हाब जावैसो कारखौथ' जों बायना हरसै थावखौ माजों सोनो जावैसो खामानिबो गैया दामानिबो गैया बोरै थाव सोनानै सलिनो नोंलाय जावैसो नोङो कारखौ लास्लायस्लाय अट'खौनो बायना हरनोसै आं जावैसो बे अट'खौनो गसाइगावथ' सराइबेल सालायदो बेजोंनो इनकामबो जागोन नोंहा थोस आफा नोंनाबाथाय बिजामादैखौ लाजि फोनांनायल'लै रावा बे अट'खौ बोरै सालायनांगौ आंलाय बे मपेडखौ हरनानैनो बेसिबां मिनिजाबाय आङो बे मपेड थाम्फै दांग्रा बोराय सालायग्राखौ हरनायाव बिसोर मिनिजाबाय आरो दा अट'सो बायना हरोब्लाथ' गैला आं एसे थैनाया साबसिनसै हा जावैसो बे अट'खौनो लांनानै सालायहैबानो जाबायना मेला मानसियानो माथो सालायनानै जागासिनो दङ बेजोंनो सालायनाया सालायजायोमोन आयै खिन्थु दा पेसेन्जारानो जाला हनै घरे कार घरे बाइक लाजोब्बाय स्कुटि लाजोब्बाय पेसेन्जारानो गाखोला मानसिफ्रा अट'खौनो फानजोब्बायसो आरो नोंसोर बेयावनो अट' बायना हरनोसै सेवलानानैसो थाहैगोन बे न'आव नोंसोर कारल' बायना हरग्रोलै आयै आफा आंनो नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं साख्रि होसोगासिनो दंखायोना जागोन बियो जेरै माबा मोनसे साख्रि जागोन आंनाव हा एथ' बुरजा थाखाखौ माथो खालामजोबनो सानखो नोंसोरलाय बिजामादैनो हराबालाय नै जावैसो जोंहा जा सम्पति दं बे गासिबो नोंनि जोबखा जों थैबानो ना नोंनि जाजोबखागोन गासिबो नों माखौ सिन्था खालामदों नोंलाय जावैसो आयौ आफा नोंसोर थैजोबखांबासो बे सम्पतिफ्रा आंनि जागोन हैस बिदि जायालै आफा आंनो दानो कार नांग्रोथारगौ नोंसोर थैखांनानैसो मोननाय धोन सम्पतिखौ नाङालै आंनो आफा बिदि नङा जावैसो लासै जागोन ना मा हाखु दाखुजों जायो नामा खामानिफ्रा थौ हराबालाय थांसैलां बेखौ जावैसो बिदि नङा मा जावैसोआ माथो रागा जोंनानै थांथारबाय मा खालामबावनांगौ जाखो दानालाय हरनो होननानै राजि जाहरबानो जायोमोन ना नों बुजिया सम्फा बिमा संसारानो दासो जाहांदों फिसौनि मोखां नुग्रोथों र' बे सम्पतियालाय गासिबो नानि सम्फानि जोबखाना दे होमबालाय नों बुंनायानो जाथोंसै